खुलुमबाय लोगोफोर दा नोंथांमोनजों भिडिअ फैनायनि सिगां मोनसे गुसुं भिडिअ नायग्रो बे गुसुं भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय माने मोजां गाज्रि सावरायगोन आरो लोगोफोर जोंनि बर'फ्रा नांगौ समाव बे रोखोमनि भइस होनो हायैयावनो बर'आ दिनै जुगे जुगे बारे बारे निर्यातन जागासिनो दङ आरो बर'खौ नंखायनो दा रावबो हारिया गिया दिनै उरखाव गोराब बिथांमोनहा मन्थ्रि जानायखाय जोंहा बुंजाया बिदि साननानै थानोसै नामा दिनै बेबादि जोंनि बर'आ बर'नि बेलायाव जेबो बुङैयावथ' बर'आनो जुदि बुङाबा गुबुन हारिया मा बुंगोन हारसा मन्थ्रिफ्रा मा बुंगोन बर'आनो जेबो बुङाखै जेराव नोंथांमोनहा बुंबासो गुबुन हारसा मन्थ्रिफ्राबो बुंगौमोन दिनैहाय जुदि बे हिरण्मय खाख्लारिया जुदि बर' नङामोनब्ला दिनै बै हिनजावसा सानै माइनर हिनजावसाफ्रा जुदि बर' नङामोनब्ला बे सोरबा दास कलिता शर्मा गस्वामी जुदि जायोमोनबा दिनै आसामा बेरगावगौमोन आसामनि साफ्रोमबो मन्थ्रिया बेखौ निन्दा होगौमोन आरो बै न'खरखौ बुलडजारजों होखारनांगौ बांलादेशि माइन्डेड मानसि बिसोर बांलादेशि नङाब्ला बेबादि खामानिखौ मावनो हाया दा भिडिअखौथ' नुबाय नङा होमबा दा दिनैनि दिनाव मेन प्रब्लेमानो जाहैबाय बेसो आरो आसल घटनाया दिनै बेसो रायजोफोर दा दिनैहाय जोंनि बर' जाथिया जेखि जाया सोरबा बुथार जा सोरबा जिनाहारि खालामजा सोरबा इनकाउन्टार खालामजा सोरबा माबा मोनसे घटना जा मानि दिनैनि दिनाव मा जायो जोंनि बर'नि जायनाखि लिडारफोर बिसोर दिनै मोनसेबो खोथा बुंनो हाया दे रायजोफोर बे हयले एकदम 100% खाथांखा आरो मानो बुंनो हाया बेयावबो मोनसे बिराद गिदिर सोंनाय फिननाय दं आरो मा दा बेखौ आं दा सल'आव खिन्थालांगोन नोंथांमोननो दा दिनैनि दिनाव मा खोथा दं बेयाव जाथिनि माबा मोनसे बुंनो हायो नङा होमबा आसल खोथाया बेसो नङा होमबा दिनै दावराव देख्रेब सार सोरबा अमर सिं सार बिथांमोना दिनैहाय हारिनि फारसे साननाय दं बिथांमोना दिनै सेन्टिमेन्ट दं जाथिनि फारसे बै बर' जाथिया बै हाखरजों थांगासिनो दं गाब्र'हैसिगोन बै जाथिया बै दैखर बोरायाव गब्र'नो थांगासिनो दं बेखौ बोखांनांसिगोन दा बेफोरबायदि अनेक खोथा बिथांमोना साननाय दं जाथिनि फारसे सेन्टिमेन्ट दं जाथिया दिनै बबे अलखरजों जुजिगासिनो दं बेखौ मोनथिगौ दिनै बिथांमोना नंखायनो दिनै गाव गावनि जिउखौ बिथांमोना दिनै बेसेन होयै बायदि खालामनानैबो दिनै जाथिनि थाखाय नारा नाथा जुजिनानै दं आरो मा दिनैनि दिनाव बिथांमोना दा बेखौनो माखासे मानसिफ्रा मा बुङो बिथांमोनखौ एकदम लाजायै खोथाफोर बुङो दिनै बिथांमोना थाखा फैसानि थाखाय बेफोर हारिनि थाखाय मानि माबा मोनसे सल्भ खालामनो ओंखाराखै दिनै बिथांमोना थाखा फैसा मोनालासिन माबा मोनसे प्रफिट गैयालासिन जाथिनि थाखाय जाथिनि नांनो ओंखारदों दिनैनि दिनाव खिन्थु बै माखासे मानसिफ्रा मा दिनैहाय जाथिया जेबो जेखि जाया जेबो गना गैया बिसोर बिथांमोना माने थैलाखि दाथै गना गैया मा जालांथों गना गैया बोसोर जोबलांजोबथों गना गैया दिनै बिथांमोना माने गावस्रा दिनै मा जायो राजा जानानै थाखानि सायाव उन्दुनो मोनबानो जायो आरो मा गाय आसल खोथाया बिसो दिनैनि दिनाव नङा होमबा दिनै मानो थाखाय जोंनि जाथिनि जेंनायाव जोंनि बर'नि लिडारफ्रा मानो गसंनो हाया गिदिर सोंनाय फिननाय दं रायजोफोर बेयाव दा मोनसे सल' खिन्थासां लोगोफोर सल'आ ओरैबायदि दिनैनि दिनाव बै सासे माहाजोनाव मासे सैमा बांग्रा दं नङा होमबा बे सैमा बांग्राया दैनिक जानायबो जायोबो सोंग्लुंजोबो आरो माबा दाउ फिसा थांबाबो सोङो सोरबा मानसि थांबाबो सोङो आरो बे अमा बोरमा थांबाथ' बार होदो आरो ओरैबायदि सोंग्लुंबाय थायो बै सैमाया मानि मालाबा समाव मा जायो मानि मालिकखौनो परेसान बानायो आरो टेनसन खालामो सोंग्लुंलाबायनानै बै मालिकआ माबा मोनसे साननानै टेनसन जाबाबो मानि बियो बुजिला मानि गाव सोंबाय नालाय बै मालिकनाव नांसै रागाजोंसै ओरैबायदि जारलानानै दं आरो दा बिदिनो जादों सल'आ दा सानसेखालि बिदिनो जि सोङो सोंबाय सैमा बांग्राया दा मालिकआबो ओइदिनखालि माने बिराद टेनसनाव दं मानसिनि लाइफआवथ' टेनसन गैयै थाया नालाय मालाबा खुसि मालाबा मानि दुखु बेफोरबायदि जायो नालाय
थिग बै समा माने बिथांनि थाखाय माने बिराद माने टेनसनजों बुंफबनायमोन आरो दा बे समावनो गिलु फालु रागा जोंबाय सोंबाय सैमाया दा मालिकआ दा मा जाबाय बे सैमाया दैनिक मा माखौ सोङोब्रा रागायानो हामलां होनबाय आरो ओमफ्राय दा बिदि रागा जोंसि जोंना बिथाङा मा खालामखो रागाजों जाबजों मा मोनगोन मा मोना एकदम जि गन नागिरलाबायबाय दा गन नागिरलाबायनानै दर खनायाव माबा मोनसे बुस्थु मोनबाय आरो बे लावथि मोनबाय दा बेजोंनो बबाव बुगोन बबाव बुबा सालाखौ दिनै होथानसां होननानै दाना मा जाखो लावथिजों जाहोनांगौ होबाय सैमाखौ बुबाय आरो दा बुबाय नालाय सैमाया अनांगौ अनाङा सिनस्रियाव नांनानै दा सिनस्रियानो थेम बायबाय रायजोफोर दा सिनस्रि बायबाय नालाय दा सैमाया खारनो हाला दा नागिरनानैबो आदार जानो हाला ओरैबायदि प्रब्लेम जाबाय दाना बै मालिकआ आदार होबाल'नो आदारखौ मोनजायो ओंखाम होबाल'नो ओंखामखौ मोनजायो आदार नागिरनानै जानो हाला आरो बै सैमा बांग्राया दा बै दिननिफ्रायनो बै सैमा बांग्राया गिबाय रायजोफोर है बै माबा मोनसे फैदों माने नुथारबाबो बेयो माने सोंनो हाला आरो बेखौ सोंबा जानाय नङालै माने आहासो बुजालाबायगोन दाख्लै सिनस्रि बायनाय माने बायलायनाय बुजानाय बायदि आरो बैखौ माबा मोनसे नुथारबाबो बेखौबो सोंजानाय नंला ना ओरैबायदि जानानै दिनैनि दिनाव बै सैमाया सोंला आरो मालिकखौ गिनानै ओरैबायदि अबस्था रायजोफोर साननो गोनां खोथाया बिसो दिनै बिथाङा सिखावखौ नुनानैबो सोंनो हाला माबा मोनसे माने बुंनो सानबाबो बुंनो हायै बायदि जाबाय बै लिडारफ्रा बुंनो हायैनि माने काहानिया दिनै बेसो नाथाय बै लिडारफ्रा गावसोरखौ सैमा होनदों दासान आं होनाखै नोंथांमोनखौ दुखु दामोन माने आं सल'खौसो खिन्थादों बै जोंनि गिदिर गिदिर माने दैदेनगिरिफ्रा मानो थाखाय जाथि अलखद जायोबा जाथिजों हारिजों माने हेफाजाब होनो हाया दा थिग दिनैनि दिनाव बिदिसो जाबाय दानि माबा मोनसे मावनो नागिरबानो माने मा होनो जोसोनो नागिरो नालाय बा गाथ'मनो नागिरो नालाय आरो सैमाखौबो सिनस्रि बुफायबावनो नागिरो नालाय दा बिनिखायनो रावबो मदद होनो हाया जोंनि जाथिनि गेजेराव दा बे मोनसे सल' रायजोफोर नैबे समाव माने माखासे खोथाफोरखौ गोसोआव लानाया मोजां रायजोफोर दा बेनो जाहैबाय मा होनो बै माब्लाबा समाव बै माबानि हाब्रुनि माने बै फामि बिबारा जुदि नैबे हागुङाव फैनानै जुदि माने बार फैनांगौब्ला मिथिबाय बै हाब्रुनि फामि बिबारा माने हाब्रुआव थाग्रा फामि बिबारखौ माने बे गोजौ जायगाफ्राव जुदि बागान खालामनांगौब्ला बै बागानखौ माने फुनानै गारफिननो बा फोथैफिननो बिराद दिगदार जागोन रायजोफोर बेखौ हले मोजां सिन्था खालामनाया मोजां बै समाव मा जागोन सारा माने हागुङावनो फामि बिबार जाजोबगोन सम मोननायाव बुखुना गाहरखायाबा बे समाव नों आंहाबो रावबो बै फामि बिबारखौ फुनोबो हानाय नङा दांनोबो हानाय नङा ओरैबायदि जागोन बै समा सफैगोन गावजों गाव जुदि बुजिलायाब्ला माबा रायजोफोर दा आसल खोथाया बेसो दिनैनि दिनाव दिनैनि दिनावनो जुदि नैबे जोंनि बर'नि लिडारफ्रा जोंनि जाथिनि अलखदावनो जुदि जेबो बुंनो हायाबा बै सम सफैबा बै लिडारफ्रा मा बुंनो हागोन रायजोफोर नङा होमबा आसल खोथाया बेसो दिनैनि जुदि बुंनो हाखायाबा दिनै बै समा जुदि सफैनांगौब्ला माने बिथांमोना बुजिनानैबाबो माबा मोनसे बुंनांगौ सानब्लाबो बिथांमोना बै समाव मा जागोन माने खुनु खोथाखौ बुंनो हानाय नंला आरो ओरैबायदि सम सफैगोन आरो नों आं बायदि फिसा फिसौ सोरबा इउटुबार सोरबा निउस पर्टेलफोर सोरबा गिदिर गिदिर लिडार बिसोरबो एक समाव रावबो फाग्ला जेबो बुंनो हानाय नङा ओरैबायदि जागोन आरो बै समाव माने बारा बुंबाथाय मा खालामगोन बिथांमोना जोंनानै बै न' गोजायाव माने माइफोर दोनथुमनाय बायदि दोनहरलाजोबगोन बेखौ हले खेल लाखा आरो मा होनो बांद्रायबा बै लेखा मलारफ्रा जेनेबा गोजाम जाया होमबा गाइस बे लेखा मलारफ्रा गोजाम जाबा जेनेबा गोदान मलार होनो बै गोजामखौ एकदम फ्रेट बिसिलाजोबनानै फिउ गारहैयो थिग बिदिनो जागोन बै समाव माने दानिफ्रायनो जुदि जोंनि जाथिया माने कनसियास जानो रोङाबा ओरैबायदि आरो माने
गोजामखौ गारनानै गोदानखौ लाबोबाय थागोन बै समाव बिथांमोना ओरैबायदि जारला जागोन बेखौ हले गोसोआव सोनानै लानाया मोजां। दिनैनि दिनाव मालायफ्रा गाइस गिलु फालु खामायग्लुंनायनि मुखुब नङा होमबा, जोंहा जाथिखौ माने सिन्था खालामनायनि मुखुब। बै जाथिया माने हाखरनिफ्राय बोरै बासायगोन, माने हाखराव गलांनायनिफ्राय बोरै रैखा खालामनो हागोन होननानै जोंहासो बिराद सिन्था खालामग्लुंलाबायदों। मालाय खामायग्राफ्रा खामायदों, मोननायाव जाखानोसै हुलुस्थुर, सान्स मोननायाव सान्स मोनाबा उनाव मोनजानाय नङा होननानै ओरैबायदि खायदा बोराय बाहायगासिनो दं बिथांमोना। दा जोंहासो दिनै सोरबा दावराव देख्रेब सार, सोरबा अमरसिं ब्रह्म सार, सोरबा माने जोंनि नांगालनि गिदिर गिदिर दैदेनगिरि सारमोनखौसो बखिसोमलाबायदों बिथांमोना। खिन्थु गावस्रादि बबे लामाखौ लादों बेखौ सिन्था खालामाखै बिथांमोना। दा जा हनै माने जाथिखौ सिन्था खालामनानै नंगौ खोथाखौ बुङो नङा होमबा गाइस, उनावहाय माने जाय बुंजाग्रा बिथांमोना लाजिनांनानै माने जोंखौसो दुलुब दालदाब दामलाबायो नङा होमबा। दा बेफोर बेसेबां लासिंसिं। दा नंखायनो सिन्था खालामबाय जोंबो, बै समा माब्ला फैगोन जोंबो बेखौसो नेबाय आरो मा रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बिराद सावरायबाय, दा दिनै भिडिअखौ दोनथ'नोसै रायजोफोर बेयावनो दे।